खुलुमबाय बयखौबो बर' मिसार चेनेलाव नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। दिनै जोबोद दुखुनांथाव खौरां, जोंनि बर' आइजो सासेया गोमानानै दं। नोंथांमोना सोरबाफोर नुबायबायबा अननानै खोन्थाहरबानो जाबाय। बर'जों बर' हेल्प खालामनालाय। जोंनि बर' आइजोफ्रा सिगाङाव बेफोरबायदि जाबोबाय आरो दाबो बिदि जाबोनो हमगासिनो। सासे फेसबुकआव पस्ट होदोंमोन जोंनि बर' आइजोआ गोमानानै दं। थ' नोंथांमोना आं बेखौ फरायनानै खोन्थासै, नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। अननानै सोरबाफोर बबावबा लामा सामा नुबाय बायदोंब्ला खिथाहर। गाहायाव होनाय सावगारिनि आइजो फरायसुलिया गोमानानै दं। थांनाय 7 तारिख 2021 साननि 11 बाजिसोआव न'खरनि रावनोबो खिथायाजासे बबावबा ओंखारलांदों। न'खरनि मानसिफोरा खाथि खालानि जेरावबो सुलु लाबाय, नाथाय मिथिनाय जायाखै। लोगोसे गोमानाय मानसिनि लानाय फनाबो अफसो। निमाहा बियो, डिटेल्सफोरखौ रोखायै होजोबनो हानाय जायासैबाबो पस्टखौ होनाय जाबाय, जाहाथे बेखिनि डिटेल्सआवनो नोंथांमोननि हेफाजाब मोनो। मुं: बिथराय ब्रह्म, फरायनाय BA 5 दा सेमिस्टार, दायो फरायगासिनो। बिफानि मुं: हरेश ब्रह्म, बिमानि मुं: माइनावस्रि ब्रह्म, जिल्ला: क'क्राझार, गामि: बासबारि फास्तिबारि, लासो खासिगाव। अननानै होनाय नाम्बाराव खोन्थाहर। नाम्बारा 6000135558। नोंथांमोना सोरबाफोर नुबायबायबा बे नाम्बाराव कल खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। थ' दिनैनि थाखाय भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना बर'जों बर' हेल्प खालामलायबानो जाबाय। आरो नोंथांमोना सोरबाफोर नुबायबायबा होनाय फन नाम्बाराव कल खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां। गोजोननाय थाबाय भिडिअ नायनायनि थाखाय।